Joto khulumkha rangtani takuk te bukuk song chini tipramo thane ngui haine 30 তারিখ সেপ্টেম্বর 2023 বার শনিবার ক্লাইগো जों दिनो 12 घंटा 12 hours एडिस एरिया बन जों कल खाइखा ओ बन्नो चारिने बागै जतो ताखु बुखुरो जों तिप्रामो था पार्टीनो योगदान रिफाइदि तामने के जों साइमनो ओ तिप्रा हास्तेगो गदुगमा बसरमै जों बिरमान काफाइ तंमानि तिनि मानथाइ सकताइ मायां तंमानि जों चाकरि मानथाइराव मायां तंमानि ओ बिरमाननि काटिने बागै ताइ तिनि ग्रेटार ट्रिबालैंड स्टेटहुड डिमांड सेपारेट स्टेट डिमांड अबनो दुइजों खरांथि सानाय अबनो दुइजों दिल्लीओ तिनि थानसानो जों फुंदुंनाय आबनि बागै हाइने 30 तारिख सेप्टेम्बर जतनो हाबाय खुगबाय तिनि ओ बन्नो सक्सेस खाइने बागै कप्लाइ खाइने बागै आं जतनो आनि खाबाय खुबाय कबक जागो हामबाय खुलुमखा।